Good morning नोंथांमोनखौ आंनि सायरानि YouTube चेनेलाव बरायहरनाय थाबाय। लोगोफोर दिनै आं मा खालामो इखौनो देखायलांलायनोसै। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। माखासेया लामाथिंजायल' फैबाय थायो। नै इखिजा थांनो नागिरो सिदा नुहुरनाय न'आव थांनो नागिरो। नैबे गथ'आ बिबारखौ गेलेनो नागिरदों फै। सान्दुं गोसाथार आं मा संदों नोंनो। आं जाग्रा बानायनो नागिरदों इनि सुजिनि आं दाख्लै भिडिअ होदोंमोन ना आङो बेखौनो बानायनि दिनै आं बोरै बानायो इखौ देखायनो दै एकदम सिम्पोल एसे देरबाय नालाय गथ'फोरा दा इसोरनो माबायाव उदैयाव थाला बिमानि ओमफ्राय इसोरनो एक्सट्रा दौनांगौ जायोथ' नियमान बेखौनो आं उल्टा बोना लाबजाबाय गथ'आ ओरैबायदि दुस्थ' जाबायना इयो दुस्थ'थ' नङा दलद थाला आरो आंनि फिसाजोआ दुस्थ' नङा लायसिलाय लोगोफोर रुमा एकदम गथ'जोंनो आं बिदिनो साफा खालामनो टाइमखौनो मोनला बिदिनो माबा मोनसे संबाथाय बिदिनो गाख्रावबा फटकके खालामनांगौ जायो बुस्थुखौ सिजोल खालामफिननांगौ बिदि एकदमबारे सोलाबा जालांबाय आरोना ओमफ्राय आलाय सिलाय रुमफोरखौनो देखायजाया जियानो जा आं माबोरै बानायो नोंथांमोननो एसे देखायलांसै नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनो अब्ला नायलांबाय थादो नै जाबाय आरो फार्स्टआवनो आं घिउ एसे होना लानोसै ओमफ्राय आं घिउ एसे होना लाबाय नै सामुसनि माबादो जानो नांगौ जाबाय घिउआ नै दुंबाय आरो नै धुङा गबाय ओमफ्राय सुजिखौ सामुसनि होनोसै आं फिसा खालामना लाबाय नियमानानो बारायो नालाय दैयाव दै माने आं दिनै गाइखेर होनो लुगैदों नियमान गाइखेर होगोन गाइखेर होफैदो नालाय आइलाङा सामुसनि लाबाय दे आङो नै सामुस फिसादोना बेखौ बिदि एवनांसिगोन आरो नियमान मोदोमनाय घिउबाथ' ओरैनो मोदोमखायो थेबाबो नियमान मोदोमगोन आरो एसे एवनानै लाबा नियमान एवस्रेमनानै लानि आङो एसे मोदोमनायालागि ओरैनो फटकके दै होनाबो बानायजायो खिन्थु आं गथ'फोरनो एसे मोजांखौनो दौनो लुगैदों र' जाबाय दे आंना एवस्रेमनाया जाबाय ओमफ्राय सामुसदोनो आङो नियमान खात्तारन सिनि होगोन आरो दै लोलो जानायनि थाखाय मुनुआ एकदम आंनि खामानि बारायजोबना होबाय दे मुनु नोङो नै लोगोफोरा आं आधा काप गाइखेर होनानै लानोसै आं दि नै दा इखिनि बानायदोंना इखौबो जाजोबनाय नङा इयो नियमानल' जागोन आंसो जानांगोन ओमफ्राय गेसआ जोबदोंमोन लोगोफोर ओंखायनो आङो बानायथाराखैमोन आरो दिनै जायोना जाया नायनोसै हराव बानायनो खस्थ' जायो इमान बुस्थुखौलाय मा होननानै बानायनो नंगौना गाइखेरखौ आं फुदुंना लाखादोंमोन जाबाय इदिनो दोनसै दानो रानजोबगोनसो दान लोगोफोर जाबाय आंना फिसाजोनि दैया बिराद गोथाव मोदोमबाय मानो होनबा सेरेलेक्सखौ दौबाय थानो हाया एसे बायबाय थानो हाया 300 लायोथ' इमान थाबनो ओमफ्राय लायो माने सेरेलेक्सखौ इमान दौबाय माने गोदै नालाय ओंखायनो आङो इमान दौबाय थानो लुगैयाखै बायनो हानाय हायिदो खोथा गैया लोगोफोर जोंहा दिनै माइ नादोंमोन आरो फोथारावनो नानानै बस्थायाव सोजोबनानै लाबोदो नै दा माइनि सिजन फैलायबाय माइ फैलायबाय
बिदिनो खामानियानो जोबाना जोंना खेथियक न'खरनि मानसिफोर ना नै मुनुनि दाउआ फिसा जादो बिमाया लाबथिंबाय थादो लोगोफोर आरोबाव माइ फैबावगोन ओंखायनो एसे माइखौ हरनो नागिरदो बेफारिनो ओमफ्राय नै मुनुखौ बिफाया अजन सुदोंमोन आरो खै केजि जाखो होननानै माइ सुग्रायावनो लोगोफोर जोङो बेलासियाव मोनसे खामानिनि थाखाय बायजोआव ओंखारलांदोंमोन मुनुखौ बिबैजों गालांनानै बोथोरा ओरैबायदि नै बेलासि एसे थान्दा जाबाय दा थान्दा बोथोर सफैबाय नालाय गुसु गुसुनो जों थांना फैबाय दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै जाय आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो थाबैनो गुबुन मोनसे आरो गोदान भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय टेक केयार